Samanan dङ जों समानानै दङ नै जोंहा बिबोनांनि जुखाममोन अन्थाव बाथाव हर गेजेरावनो रोगानांगौ जाबाय अखाया खावसेथिं जा माने माबा जादो लामाया बायनानै बान्दोआ बायनानै फोथाराव दोननाया नै सिजोबथारबाय हो मा जागौमोन नै रोगाग्राया लाजिसेनो बैथिं सासे दङ उपाय गैया उपाय नट बिथिं ट्रेक्टर गस्लाया आं होनाय गस्ला ना नै केसर गेरिया होनाय गस्लाया आइडियाखौ मा मोनखो नों आं बैदिनो जोमदो नोंलाय अ गरम जाखायो ना केसर गेरिया सुना होनाय गस्ला नै माबायदि मोनदो जुखामनि फैसा लानानै माबायदि मोनदो नारायण दे थान्दानि गरम दे रायलायमान अखा बोथोरनि ना होरोंबा आदायते थाबोबाय बावलाया नोंहा